Halo logofor, ada kok logo penting deh. Ada. apa फंबायसो? Đây Phùng Bái có lưng mà lại bay. Phùng Bái xong đánh cơ bay. Đã. Dừng lưng ke sedang nih rusuh. Hello. How are you? Hello guys. Good afternoon and welcome back to my channel. Bे समाव आं दा दंफैयो दतमा फोथारावहाय बाहाय माने दावहारु मुंख्लं ट्रफि जागासिनो 25 दावहारु मुंख्लं ट्रफि जागासिनो दा दिनैहाय फाइनाल दिन आरोखि ना दा बेखौनो नायनो फैनाय जादों ने नोंथांमोना नायनो हागोन नै मानसिफ्रा फिल्डआ बेनो दा नै दा दसे उनावहाय स्टार्ट जासिगोन माने दा दिनैनि खेलाखौहाय माने उदालगुरि आरो बिजनि नामा उदालगुरि भार्सेस बिजनि दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं एसे बायदिसिना मोसानायफोरखौ आं देखायनो सेस्था खालामगोन देखायनो नाजागोन फैर' थांसैब्रा आंजों लोगोसे दं नै रिखां सार बेरायबायलै सारना बेरायबाय मानसिफ्रानो गैया नै माथो बारा आंना मोनबा खबर थायोसै दा मोसानायफोरखौहाय ओरैनो खेबनो मोजां जायो नालाय साबसिन नुखायो औ लोगोफोर नै दिनैनि ट्रफिया बेनो नै चेम्पियनशिप ट्रफिया नै आलासिफोर दङ नोंथांमोना नायनो हागोन नै आंजों लोगोसे दं नै रुजु हेलौ How are you? Fine. औ बोरो लोगोफ्रालाय लोगोफ्रा ओरै सायावसो दङ सान्दुंना ओरै ज' खेबनानै नायसै दा दे ज' खेबगोन औ आंबो थांगासिनो दं Halo logofor, ada kok logo penting deh. Ada. apa फंबायसो? मोजां दंना? मोजाङै दं। दे दिनै दावहारु ट्रफि फाइनाल फुटबल मेचआ जागोन औ आदाखौथ' सिनायखायो बयबो नै फंबायखौ लोगो मोनलायबाय फंबाय सोमदानखौहाय दा फैनानै मोजां मोनदों बेयाव फैनानै आदायाबो दिनैनि बे फाइनालाव फैदों आरो नायफैदों नों खेबसे जाखा आदाया फैनाया बेयाव दिनैसो फैदों दिनैसो फाइनालावसो दिनैसो फैनानै टाइम मोनदों जोङो ओपेनिंआव फैदोंमोन फैनाया ओमफ्राय दा दिनै फैबाय आरो भिडिअ बानायला फैबाय बानायदो जयै बानायसै भिडिअखौ ना बे समाव आङो दतमानिनो दतमा हारि आफादनि मोसाखावरि बिथांमोनखौ मोसानो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय जोंहा समनि आंखाल Ada kasih kewa aja le.
chief guest, Srijut Govinda Chandra Basumatari, Honorable Deputy CM BTR, is now welcoming the players, and along with him, Sri Lawrence Islari, MLA Kokrajhar, his constituency, is also associating with our chief guest. रायजो राजा बयखौबो आखाइ खबनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बरायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। जोङो मोनसे कन्डलेन्स प्रग्राम लादों। आलासि बिथांमोनखौ 1 मिनिट कन्डलेन्सनि थाखाय बयखौबो गसंनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। रायजो राजा Thank you. Now it is time to release the balloon as a sign of closing ceremony celebration. So I'd like to request our chief guest, Sri Govinda Basumatari, to release the balloon. आरो लोगोसे सारखौ बे फाइनाल गेमनि किक अफ ओरैथिं बिरखां ब्रह्म लोगो मोनदों। Halo. मारै दं? Silakan ओमफ्राय नोंनिफ्राय बबे देरहागोन? जोङो खेलाखौ सालायनो थाखाय फैदोंलै फाइनालावसो ओमफ्राय आङो टिमखौहाय अबे मिथिया मामोनलाय? उदालगुरिजों बिजनि खिन्थु आं टिमा माबा जे आं बांद्राय मोजां हाला जुरि बासिनानै लानाय जादों। दा बिथांमोननि मुंखौ आङो फारियै गाबज्रिनो थाखाय आखायाव लाबाय। White jersey number 1 Navajoti Ayan. लोगोफोर जोंना माने खेलाया जासिगोन बल खेलाया ओरै वाइट जार्सिया वाइट जार्सि माबा माला उदालगुरि आरो ओरैहाय ब्लु जार्सिया माने बिजनि आरोखि ना दा जोंना खेलाया दसे उनाव जासिगोन Jersey number 13 Jintu Daimari 41 John 4 Daiton Basumatari 20 Rahul Roy Captain Biren Singh Coach Rakesh Basumatari Dr. Deepak Brahma Team Manager Raju Basumatari Thank you. नायग्राफोरखौ एसे डिसिप्लिन थानो थाखाय खावलायनाय जाबाय। Now I am going to announce the name of the referees. Referee number 1 Navajit Basumatari. Assistant referee Hiran Bormon. Hiran Bormon. Assistant referee 2 Biju Kumar Nath. Fourth official Nripen Talukdar. Reserve referee Samdan Basumatari. Match commissioner Manik Nartari Kokrajhar. Thank you. Camera lại लाबो जानि लाबो फासें गेमा जों अरसिबाय थागोन नोंलाय बिसिनो हाया आयो ओरै नायनि देर हाथा हिनलाय जेर गैलालै जय गैला नायो सी प्रोटोकॉल जो which team you are supporting बिजनि बा बिजनिखौ सापर्ट खालामो नो हेलो अबे टिमखौ सापर्ट खालामो हा मा दे टिमा होनो हायोबा श्रीलंका एन्ड बांलादेश दोन हा ओइ गल हाबबाय नामा enjoying the match bye bye like and subscribe guys bye yeah thank you Subham thank you ini khasa ma khas 5 6시 당 8시 लोगोफोर माने दा हाफ टिम जाबाय आरोना ओमफ्राय हाफ टिम जाबाय दा मोननैबो टिमा माने गल सोलायनो हायाखै दा नै एसे BTCनि Chief Executive Member Sir Pramod Boro बिथाङाबो बे दावहारु ट्रफियाव बिथाङा
मुंखौ दङ बिथांमोननि मुंखौ मख'नानै होनो नागिरदों श्री जिरन बसुमतारी MLA गसाइगाव कन्स्टिटुएन्सि बिनि उनाव श्री रबिराम नार्जारी MLA कन्टिनाइ क'क्राझार वेस्ट कन्स्टिटुएन्सि बिथाङाबो डनेट खालामदों बिनि उनाव दाबावैसो जोंनि गेजेराव नुजाथिफैनाय मानगोनां श्री रबिन्द्र बसुमतारी डिपुटि चिफ बिटिआर बिथाङाबो डनेट खालामदों अब्ला बेखिनियानो सावहान ट्रफि बेयाव बिथांमोना डनेट खालामनानै जोंखौ माखासे हेफाजाब होदों साबायखर थाबाय बे समाव डक्टर सेलफिखौ लागासिनो थ' लोगोफोर जोंना माने मोसाग्रा नानि मोना बिसोरनोमोन आरो ना दाबो बिथाङानो जाहैबाय जोंनि माने बिसोर मोसाखाबाय आरो ओमफ्राय दा बिसोर थांसिगोन मानगोनां MCLA प्रकाश बसुमतारी बिथाङाबो जोंनि बे 22 दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि सासे गोदोहायसो डेन्जार जायोमोन खेलाया मानसिफोर बुंफबजोबखायोमोन गोदोहाय ओरै फुल माने टिमाबो गोदोहाय आलदा आलदा जायगानि फैयोमोन ना गोजाननि ओमफ्राय दानियाबो टिमा माने एसेल' 8थाल' टिम ना फिसासो खिन्थु देग्लाय 25 मोन आरो ना 25 दावहारु मुंख्लं ट्रफि ओमफ्राय एसे गिदिर जानांगौमोन बायदि मोनदोंमोन आङो गैया हनै थेवबो ओरैनो गारि माहाय मामु सोर फैदों हा सोर फैदों ए थांसैलै जोंहा मा थांनो इलाय फाग्ला माथो नै साहा दखानावबो होनो ए साहा दखानावसो होनदों माबा माहाय थोरो न'आव थांनो लिंगासिनो Oh boys, Hi. how are you? I'm fine. Where you got this balloon? Huh? Where you got this balloon? थांसै न'आव दं बाहाय नुवा मोसानाय फैयाखै थांसै जोंहा थांसै फैदा थांबा जोंनाव आगैखौ नायबा फैदा थांसै जोंहा थांसैलै ओइ लाबो एसे लाबो नै नायनो बानानै थांनोसो नागिरबायलै सेंग्राफ्रा आं एसे मोजां भिडिअ लानो नागिरबाय हिनजाव नांगौ बेनो हिनजाव नागिरनानै हरनांगौनो सोरबाफोर खालिफोर दंबा जानो हागोन नै दारियाव पुष्पानिखासो डेन्जार हेन्डसाम गोजौ नै जाबावसैमोन नामा जाबायमोन सोर बेस्ट प्लेयार मोनो बेखौ नायनाय जानाय नंला माने थांसिगोन आरो ना बर'लेण्ड ओनसोला फुटबलनि मावनाय फुटबल प्लेयारफोरनि मोनसे हासार गोनां जायगा फुटबल हाब आरो बर'फोरखौ स्पेसियेलि इनबर्न फुटबल प्लेयार होननानै गनायना लानाय जायो साफ्रोमबो बर'आनो फुटबल गेलेनाय जायो एक्सपार्ट जानाय जायो आलादा बाथ्रा खिन्थु बाय नेचार बर'फ्रा फुटबल गेलेनो रोङो दा बेबायदि हिसाबै जाति हिसाबै ओनसोलनि सुबुंफ्रा फुटबल गेलेग्राबाबो जों बिथांमोनखौ खोब मोजां स्कप होनो हायैखाय
जों नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनिफ्रायबो प्लेयार जानो हायाखै आरो बेनिखायनो दिनै बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव थानाय फुटबल इन्टारेस्टेड सुबुंफोरखौ बर'आनो जा गुबुन हारियानो जा बिथांमोनखौ मोनसे गोजौ लेभेलाव लाबोनायनि मोनसे नोजोर लाखिनाय जादों आरो बेनिखायनो जों गामि ओनसोलावबो फुटबल बादायलायनाय खुंदों लोगोसे जोंहा दाब दाब जायगायाव मुंख्लंफोरनि मुङै दानि बेवहाय दावहारि मुंख्लंफोरनि ट्रफि थाबाय गसाइगाव जगहितिनि नामै फुटबल गेलेनायखौ एबार होनाय जायाखै ओमफ्राय बेंटलाव जाब्रांनि मुङै बिदि खेला जाबाय आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बिदि मुंख्लंफोरनि मुङै बिदि फुटबल खेला होनाय जाबाय आरो बेखौ होनायनि थांखियानो जाबाय दा जों जातिनि ओनसोलनि जौगानो थाखाय जायफोर खामानि मावनानै जिउ बावलांबाय बिथांमोनखौ जुगुमिया खालामनाय अरायथा खालामनाय लोगोसे बिथांमोनखौ जारिमिनाव मुंदांखा खालामनाय आरो जोंनि उन जोलैफ्रा जाहाथे बिथांमोनखौ गोसोखाङो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर नायनानै गोजोनदोंब्ला लाइक खालामहरदो बेनिखौ